बिफा मा जागोन दा आर्मि जावाय जागोन ना थैयाखैमोन माथो गावसोरनि डिपार्टमेन्टनिफ्रायनो रादाबखौ हरखानायालाय मा जाबावनांगौ दालाय आंनि जिउआ बेबादिसो जानांगौना आंनि बे संसाराव आंनो गरनैसो रां होनो हागौमोन ना आयै आर्मिया बिबायनाय जाफ्लाना जोंहानि न'आव फैदोंमोन मैया नों मा बुंखौ आं सिनाय मोनाखैमोन बिखौ उनथिंनिफ्रायसो सिनाय मोनदों मोनाय माथिंब्ला थांखौ हियो नोंसा दसे सम नेयालाबासिनो फिसाजोखौ थाब हाबा हरनानै आंनि गथ'खौसो फाग्ला खालामबाय नङा बेफोर बाथ्रा जोंनि गोरोन्थि गैया बेफोर सोब खाफालनि लिरनाय आज का मौसम कितना अच्छा है बेटियों मेरी मदद करो क्या हुआ आपको भगवान तुम्हारा भला करे बै मानसिया आर्मियासोमोन नामाहाय अ बिनो सोमखोरा हाबा लाबाय बिनि मोजां मोननायखौ बेफोर खाफालनि लिरनायहाय बेफोर गासै खाफालनि लिरनाय सोमखोरजोंनो हाबा जानो गोनांखामोन बेखायनो बिदि जादो दा आर्मिया फाग्लाबादि गिदिंलायदिंलाबायोनो गासै बेफोर खाफालनि लिरनाय आर्मिया थैयाखैमोननो माला युद्धनि समाव हाग्रायाव हाबसोना थाना उदखारिफोरजों हमना लांजादोंमोननो दा हगार हर जाफिनबायनो खुलुमबाय